खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि बे समाव बर' हारिनि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्म बे उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जे बिमुं बे बिमुङा हादरनि केपिटेल थामहिनबा भारत हादरनि जे मिरु गोदान दिल्ली बे गोदान दिल्लीयावबो बिथांनि जे बिमुं बे बिमुङा जोंखांबाय हादर नाङैनो बे समाव बड'फानि जे बिमुं बे बिमुङा सिनायथिनायनि लामायाव नोंथांमोना मिथिगौ जे बे समाव दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बिटिआर सोरखारनि बानजायनायाव गुबुन गुबुन समाव बे समाव बड'फानि जे बिमुं बड'फानि जे मुंखौ बुहुमनां खालामनो थाखाय बे समाव नाजानाय हाबाफारि बे हाबाफारिया जाबाय थानायखौ नुनो मोनदों बे समाव बर' हारिनि जे बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्म बे ब्रह्मनि जे बिमुंखौ थामहिनबा बिथांनि जे जोनोम सान बे जोनोम सानखौ आसाम नाङैनो फरायसा सान महरै फालिनाय जायो बे बाथ्राखौ बयबो मिन्थिगौ आरो बेनि अनगायैबो बे समाव बड'फा UN ब्रह्म बिथां गेदेमानि जे बिमुंखौ बुहुमनां खालामनो थाखाय बे समाव नाजाबाय थानायखौ नुनो मोनदों थिग बेफोरबायदिनो बे समाव बर' हारिनि थाखाय मोनसे आरोबाव गुबुन मोनसे जाफुंसारनाय होननानै जों बुंनांगोन मानोना बे समाव हादरनिनो मोनसे केपिटेल थामहिनबा हादरनिनो जे राजथावनि गोदान दिल्ली बे गोदान दिल्लीयाव बड'फानि जे बिमुं बे बिमुङा बे समाव आरोबाव अराय समनि थाखाय गायसन जासिगोन गाबोन 1 मे थामहिनबा बर' हारिनि जे बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 35थि थैनाय सान बे थैनाय सानजों लोब्बा लाखिनानैनो जि बिथांनि जे मुसुखा बे मुसुखाखौ गोदान दिल्लीनि जे कैलाश कल'नियाव गायसननाय जागोन आरो बेनि अनगायैबो बड'फा UN ब्रह्म मार्ग बिमुंजोंबो मोनसे लामा बेखेवनाय जागोन थामहिनबा बे समाव बर' हारिनि जे बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जे बिमुं बे बिमुङा गोदान दिल्लीयाव अराय समनि थाखाय गोजोर जासिगोन बे समाव बे हाबाफारिया गाबोन जागोन आरो बेखौनो नोजोर बोनानै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बे प्रमद बर' बिथांखौ बे गाबोननि जे बेखेवनो गोनां बड'फानि मुसुखा आरो बेनि अनगायैबो जे UN ब्रह्म मार्ग बेखेवगोन जायगा बे जायगाखौ नायदिंनायखौ बे समाव नुनो मोनदों बर' हारि जे बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जे मुसुखा बे मुसुखाया नैबे समाव स्पेर' स्कुवेर बेवहाय गायसननाय जागोन आरो बेखौनो बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'आ नायदिंहैदों आरो नायदिंहैनानै मोनफ्रोमबो दिगजों मोनफ्रोमबो आयदाखौ बिथाङा नायदिंनायखौ नुनो मोनदों आरो गाबोननि सानाव हादरनि नखर मन्त्रि सासे गोख्रों दैदेनगिरि बिथां अमित शाह बे अमित शाहया गाबोननि हाबाफारियाव बिथाङा बाहागो लागोन गाहाय आलासि महरै बिथाङा बाहागो लागोनखौ मोनथिनो मोनदों आरो बेनि अनगायैबो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मायाबो जे बे गाबोननि जे बेखेवनो गोनां जे हाबाफारि बे हाबाफारियाव बिथाङाबो बाहागो लागोन आरो बेनि अनगायैबो गोदान दिल्लीनि जे CM थामहिनबा गिबि मन्त्रि बिथां रेखा गुप्ता बिथाङाबो बाहागो लागोनखौ मिन्थिनो मोनदों आरो बेनि अनगायैबो जर'खा आलासि महरै बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' आरो दिल्लीनि मेयर इकबाल सिंहाबो बे हाबाफारियाव बाहागो लागोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि जे गोख्रों नोजोर बोनायजों आरो बिटिआर सोरखारनि गोख्रों बिथांखि लानायजों बे समाव गोदान दिल्लीयाव थामहिनबा हादरनिनो राजथावनि बे राजथावनियाव बर' हारिनि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जे मुसुखा आरो बड'फा UN ब्रह्म मार्ग बिमुंजों जे लामा बेखेवनाया बर' हारिनि थाखाय मोनसे देरहासारनाय बर' हारिनि थाखाय मोनसे बाख्नायजाथाव होननानै बुंनांगोन मानोना बे समाव बे मुसुखा आरो जे UN ब्रह्म मार्ग बे मार्ग
बड'फानि बे बड'फानि बिमुंजों जे गायसन जानाय बे गायसन जानाया अराय समनि थाखाय गोजोर जाना थासिगोन आरो जायखौ लानानै बे समाव बर' हारिनि गोबां सुबुंफोरानो बे समाव गोजोननायखौ नुनो मोनदों बे समाव जोंनिसिम मोननैसो भिजुएल सफैदों बे भिजुएलनि गेजेरजों नोंथांमोननो माखासे नुथाय बे नुथायखौ नोंथांमोननि गेजेराव फोरमायनो थाखाय आखायाव लादों फोरबोआव गोबां थुलुंगा बड'फाना बर'नि बिफा जारिमिनारि बर'नि आंगो बरागारि गामियाव जोनोम मोननाय जात बर' बिमानि गोरबोनिफ्राय हारायै मेलेमै आरो गोसोयै फोरबोआव गोबां थुलुंगा बड'फाना बर'नि बिफा जारिमिनारि बर'नि आंगो बरागारि गामियाव जोनोम मोननाय जात बर'